नै आपेल बायनो नागिरदों बिथांमोना। जोंना सारमोना मा मा लाखो होनदों? दख'ना 6000 दख'ना 6000 आरो नों लाखो बियो मा लाखो? माजों जागोन ना माजों जा बयद्रा दख'ना ओंखारो आरोखि लोगोफोर एकदम आरो हरैहाय दंबावो आरोखि जों थांगासिनो दं लोगोफोर बे जाहैबाय बेंटल मार्केट आरो दिनै बेंटल मार्केट जादों नालाय चिरां डिस्ट्रिक्ट बेवहाय बिराद मानसिफोर फैयो आरो जोङो दंफैयो दायो बिश्वनाथ सारिनिफ्राय चिरां डिस्ट्रिक्टआव थौदो एसे नायबावनोसै बाजारखौ बेक स' लोगोफोर जोङो दायो बेंटल मार्केटआव दंफैयो आरोना ओमफ्राय बेवहाय जों आब'मोनखौ लोगो मोन्दों बेनिफ्राय आब'मोना बेवहाय दख'ना दखान होयो बेनिफ्राय बे बाजारा मा खालि जायो आब'मोननिफ्राय जों मिथिनो लुबैयो बेनिफ्राय आरो बेवहाय मा मा दख'ना बा बिनि प्रडाक्सनखौ मानिफ्राय लाबोनाय जायो आब'मोन आब' इयो बाजारा मा खालि जायो बिस्थिबार बाजाराव बिस्थिबार खालि आरो माने सप्तायाव खनसे जायो आरो सप्तायाव खनसे बेनिफ्राय बे माबाफोरखौ बे दख'ना जिफोरखौ मानिफ्राय लाबोनाय जायो जोङो बेखौहाय ओरैनो लकेलनिफ्रायनो फैयो माबानिफ्राय हलसेलाव लाबोयो माने बासुगाव लायो जों क'क्राझार लायो लायो ओमफ्राय जों माखासे बाहेरानि बुस्थुफोर लायो डिमापुराव थांनानै मुसारि बिरि लायो बे बास्केटफोरखौ लायो लोगोफोर माने आब'मोनजों रायज्लायनानै गोजोननाय मोनबाय एसे मिथिबाय थारमाने बे बिस्थिबार खालि जायो सप्तायाव खनसे बयबो खनसे बेनिफ्राय माखासे जि जोमखौ लकेलनिफ्रायनो लानाय जायो आरो माखासे बेसादखौ डिमापुरनिफ्राय लाबोनाय जायो बेवहाय गासिबो दख'नाफोरनि जायो आरोखि दख'ना माबा गोजा ना ना गोरान बायो ना गोरान लायोनो फंबाय ना गोरान लायो होननाया बारलि ना मादै नोंसा मासे ना बहुत बिराद गिदिर माथो ना मासे गिदिर बियो होनबालाय लोगोफोर बिराद गिदिरखा सोरबाफोर गावनि वाइफ बा गार्लफ्रेन्डनो नांगौबा बे हाथाइनिफ्राय बायनानै लांनो हागोन मानो होनबा बेखौ होनो बेंटल मार्केटनि हंकं मार्केट ना नै लोगोफोर बियो मा राजानि थखन लोगोफोर बियो राजानि थखन मिथिदों ना खुसेर लोगोफोर स' बेवहाय बिराद खुसेर मोननाय जायो आरोखि गरम नालाय बिराद खुसेर बिदि लोङो आरो ओंखाम उखैबाय ओमफ्राय नागिरै नैबे प्रस्ताबखौ नुदों आरो ना ओमफ्राय बेवहाय बर' ओमफ्राय जों बेवहाय सानबाय बेवहाय हटेल आरोना बेयो बिराद ओंखाम उखैबाय ओमफ्राय जों बे सिङाव हाबनानै सोंहैनोसै मा मोनो लोगोफोर दायो नै ओंखाम आरो बेदरा सफैबाय नै बेदरा आरो नै लोगोफोर मैसो बिसोरथ' मोनजाथाराखै उखैनाया बारा जादों बिसोरथ' मैसो बेदर होनानै थानो हाखायासै बोरै जादों नालाय लोगोफोर स' आं माने खुदै गबाय आरोना आं मोजां दंसै ओमफ्राय बिराद गोबाव उनावहाय दिनैहाय मैसो बेदर मोनजासिगोन आरोना लोगोफोर जों दायो जाखांबाय आरोना जाखांनानै बिराद गरम नालाय बिराद मैसो बेदरजों जानाय खोथा नालाय बिराद गरम जादों बेनिफ्राय जों फेननि सिङाव दसे फेननि सिङाव माने दसे बार लादों आरोखि जोङो बेनिफ्राय बे जों जाय हटेलाव ओंखाम जादोंना बेयाव ओंखाम जानाय जायगानि मुङा जाहैबाय बेंटल आरोखि चिरां डिस्ट्रिक्ट ना चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल जों माने बेवहाय बेरायनो फैदोंमोन आरो बेनिफ्राय बेवहाय ओंखामबो उखैबाय नालाय बेनिफ्राय जों बेवहाय जानाय जाबाय आरो हटेलनि मुङा जाहैबाय मेड इन बर' बे हटेलनि मुङा मेड इन बर' आरो रायजोफोर स' लोगोफोर जों दायो बिराद गरम नालाय बोथोरा ओमफ्राय ओंखाम जाखांनानै गय जानोसै आरोखि लोगोफोर स' लोगोफोर जों बेरायनानै फैखांबाय आरोना बेंटल बाजारखौ ओमफ्राय दा जोङो थांसिगोन जोंना गारिया आरो जोङो माने दा जोंनि जायगायाव थांफिनसिगोन आरोखि बेनिफ्राय जों मैया माने हरावनो फैनाय जादोंमोन नालाय ओमफ्राय हरावनो फैनाय जादोंमोन बेनिफ्राय फुङावहाय माने लानो हादिया बेनिफ्राय डाइरेक्ट जों लानाय जाबाय ओमफ्राय जोंहानि आदाया आरो लोगोफोर दं नै लोगोफ्रा नै थांसै जोङो थांसै बेंटल गारनानै दालाय जाला स' बिराद गरम जाबाय लोगोफोर गारियाव गाखोसै नोंसोर मा मा नायखो नोंसोरो मार्केटआव गोबां मोजां जोङो सिख्लाफोर नुबाय जोङो बायदि रोखोमनि गोबाव जों क'क्राझाराव फैदों बिटिआरआव फैदोंमोन जोङो
दिनै मानो होनबा बेंटलाव जों हंकं मार्केटबो नुबाय गोबां मोजां बुस्थुआ बेवहाय गासिबो माबाफ्रा जि जोमनि बिराद बाजार जायोना बहुद मोजां बेनिफ्राय सोरमोनलाय बाजिनि दखान लादों होनाया आदा सोरमोनलाय 5,000 दखान लादों होनाया 5,000 आदा जायलाया लादों बाजिनि दुर्गा फुजानि गिफ्ट होनदों नामा 6,000नि 6,000 बाब्रे बाजियाथ' खम अनसिगोनलै नोंखो आदा बाजिया जोबोद अनसिगोन लोगोफोर जों बिराद इन्जय खालामबाय माने माबायाव बेंटल माबायाव बाजाराव लामाया बेनोमोन नामाथाय स' जों दायो थांफिनोसै जोंनि बिश्वनाथ सारियालियाव लोगोफोर जों दायो बेंटलनिफ्राय थांगासिनो न'आवहाय माने चिरांनिफ्राय जों दा बिश्वनाथ सारियालियाव जों न'आव थांफिनगासिनो दं आरोखि आरो बोथोरा नाय लोगोफोर अखा हाहां लोगोफोर जोङो दायो 4 लाइन मोनफैबाय 4 लाइन आदाया जोंना होख्लायगासिनो सालायनाया लोगोफोर जोंना आदाया मेंबायनो आं ड्राइभ खालामसै दसे ड्राइभ खालामनि आरो माखासेफ्राथ' नै सेस थैलाजोब्बाय सेवजोब्बाय गरदजोब्बाय लोगोफोर जों आदा आरो आंल'सो आदा आरो आंल'सो माखासे उन्दुजोब्बाय लोगोफोर जोङो रङिया सहैबाय नाथाय बिराद अखा हाबाय लोगोफोर ओरैबायदि अखा थांना नायनो हागोन दायो ट्रेन फैबाय लोगोफोर ट्रेन थाजोब्बाय नै जोंना लोगोफ्रा सेस बे सासे देन्जार देख्लायगासिनो बिदिनो ग'नि दङ नै बेजों थांनो हागोन माथोलै आरामनो
हेल' लोगोफोर दा जों सफैबाय उदालगुरि बेनिफ्राय उदालगुरियावनो जों फैनानै मोनाफैबाय एक्जेक्टलि 5टासो जाबाय दा न' सहैगौमानि माने मोनाहैगोन बिनिखायनो भिडिअखौ एसेबांनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर आरो बिराद उन्दुनोबो ओंखारबोदों बेनिखायनो भिडिअ बानायनायाबो बांद्राय मोजां जायासै स' भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा एबा चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो आरो लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे ब्लगाव स' दिनैनि थाखाय एसेबां लोगोफोर बाय बाय